खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 6 आगस्ट 2023 बाराय जेबो रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोसानि बिगुरजों लोगोसे सानै बर' सुबुङा एरेस्ट खालामजादों। आसामनि नामेरि नेशनेल पार्कआव रयेल बेंगल टाइगारखौ मैहुर खालामनायनि जाहोनाव सानै फलाना एरेस्ट खालामजादों। हमजानाय फलानफोरनि मुङा जाबाय उदा बसुमतारी आरो कनाय दैमारि। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। मेघालयानि वेस्ट गार' हिल्स जिल्लानि सिङाव थानाय जेंग्रापारायाव सासे 12 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ गोबां थैजों बुंफबनानै गोलैनानै थैना थानायाव बोखांनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला हिनजावसा गथ'नि न'खरनि मानसिफोरा गामियाव मानसि थैनायखाय थैनाय न'खराव थांनानै खबर लायदोंमोन। उनाव न'आव फैफिननाय समाव गावसिनि फिसाजोखौ थैना थानायाव बोखांनो हादों आरो गथ'खौ सोरबा स्ट्रिमनि दुथां सुबुङा जिनाहारि खालामनानै बुथारना गालांदों होननानै सन्देह खालामनाय जादों। नाथाय हिनजावसा गथ'खौ सोर मानि जाहोनाव बे जाथायखौ खालामखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। मोनसे खास्रि बिस्रि जाथाय। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय बामुनगाव ओनसोलाव सासे सुबुङा गावनि असे बिसि आरो गुबुन 3 सुबुंखौ गोबौआचारजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै बुथारना नाजादोंमोन। नाथाय गुबुन 3 थैथारासै आरो बिसिया थैहां थैहां जादों आरो जाथायखौ खालामग्रा दायनिगिरिया उनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरि दुथां सुबुंनि मुङा जाबाय महेन्द्र शइकिया। महेन्द्र शइकिया बे जाथायखौ मानो खालामखो, सोरनि जाहोनाव खालामखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। उत्तर प्रदेश रायजोनि बाराबांकीयाव सासे जौ फेनाय सुबुङा गंसे सोरखारि एलपि फरायसालियाव रुवा लानानै हाबनानै फरायसालिनि सिंनि धोन सम्पथिफोरखौ सिलिंखार बिलिंखार खालामनानै गालांदों आरो बेफोर गासिबो जाथाया सीसीटीवी केमेरायाव रेकर्ड जाजोबदों। दायनिगिरिया फरायसालियाव हाबनानै फरायसालिनि दंखलफोरखौ आरो माखासे गोनांथि मुवा बेसादफोरखौ सिलिंखार खालामना गालांदों आरो जाथायखौ खालामखांनानै दायनिगिरिया खारखोमा लांदों। दा बेखौ पुलिसा हमनो थाखाय नायबिजिरगासिनो दङ। खारखोमा लांनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय शिव प्रसाद। बिटिआरआव इउपिपिएल सोरखारा फैनायनि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव गासैबो हारिनि गेजेराव गोजोन थासारिया फैदों होननानै प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव रोखा बुंथिदों। इउपिपिएल जोंनि हान्जानि 8थि गायसननाय सान आरो बे सानाव आङो जोंनि गायसनजेननाय आफादगिरि इउजि ब्रह्म बिथांनो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। जोंनि दैदेनगिरि रोंगोरा नार्जारी, गबिन्द बसुमतारी, जोंहा आइजो वमेन सेलनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म, इयुथ सेलनि आफादगिरि डक्टर निलत स्वर्गियारिजों लोगोसे बयनिसिमबो आङो गाहाम हामलायनाय बावदों आरो मिरुनिफ्राय बुथ कमिटिसिम आरो जेनेरेल मेम्बारसिम इउपिपिएलनि गासैबो मेम्बारफोरनो आङो बे समाव हामलायनाय बावदों। मोनसे दुंदुं हाव थासारियाव बै समाव इउजि ब्रह्म बिथाङा मोनसे निति आदर्शनि गेजेरजों बिथाङा इउपिपिएल हान्जाखौ गायसनदोंमोन आरो थांनाय समाव गोबां जेंना फैदोंब्लाबो गोबां मोगा मोगि जानांदोंब्लाबो बिथाङा फासयनाय गैयाजासे बे हान्जाखौ मोनसे रिजनेल पार्टि हिसाबै इस्टाब्लिश खालामबाय आरो दिनै बे हान्जानिफ्राय जोङो सरकार सालायनो मोन्दों। जोंहा एमएलए मोन्दों, मिनिस्टार मोन्दों, एमपि मोन्दों आरो बे गासैबो दिनैनि जि जोंहा माखासे एचिभमेन्ट बेखौ जोङो बिटिआर ओनसोलनि 35 लाख रायजो राजाफोरनि थाखायनो बेखौ जोङो बावो आरो थांनाय समाव बयबो मोनसे गिनां थासारि, गिलु बालु मोनसे थासारि बयबो सानदोंमोन जे बड'लेण्डआव राजखान्थि खालामनाया मालाबाबो सम्भब जानाय नङा। बेवहाय अराय सम जोङो माने गियै गियै संसार जानांगोन एबा खामानि मावनांगोन। नाथाय दिनै लासैनो इउपिपिएलनि सरकार फैनायनि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव बर'आबो गुबुन हारियाबो रावबो
गिनांगौनि थासारि गैया जोबोद मोजां मोनसे थासारि फैबाय जुदिअबा माखासे दुथां साननाय सुबुंफ्रा दाबो एखमबा थासारिखौ गाज्रि खालामनो सानो नाथाय बेबायदि थासारि दायो गैला आरो बेजों लोगोसे बयबो रैखाथि गोनां मोनसे जिउ बयबो मोननो हादों आरो बिनिखायनो नैबे समाव दायो जे बयबो सोलोंथाइनि फारसे गेलेनायनि फारसे गुबुन गुबुन आयदायाव दावगालांनो थाखाय मोनसे मोजां मोनसे सुजुग मोनदों दा बेनो जोंनि गुबै थांखिमोन दा फैबाय थानाय समाव आं सानदों UPPL हान्जाया आरोबाव जोंनि लाइमोनफोरनि थाखाय आइजोफोरनि थाखाय आबादारिफोरनि थाखाय धोरोमारि आफादफोरनि थाखाय गासैबो थाखोनि सुबुंनि थाखाय आरोबाव मोजांनिफ्राय मोजां खामानिफोरखौ जों मावलांनो हागोन आं बेखौ मिजिं थिदों दा बेनिखायनो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाखौबो आं दिनै गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों जे बिथांमोना बयबो UPPL हान्जानि सायाव गावनि फोथायनायखौ लाखिदों आरो बिथांमोननि अनसायनायखौ आरो मोजां मोननायखौ UPPL हान्जानि फारसे बिथांमोना दिन्थिदों दा बिथांमोननि जि अनसायनाय आरो बिथांमोननि जि फोथायनाय बेखौ UPPL हान्जाया मालाबाबो जोङो इगनर खालामनाय नङा आरो फैबाय थानाय समाव बेखौनो लानानै जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रों दावगालांगोन आरो बिटिआर ओनसोलनि गासैबो माहारि गासैबो धोरोम आरो जोंनि माहारिनि गासैबो रायजो राजाफोरनि जेंनाफोरखौ बोस्रांनाय आरो जौगानायनि थाखाय जों हाबा मावलांगोन